बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय मोनसे गोख्रों राहा लानायनि थांखि। बेबायदि खामानि मावोब्ला मोनगोन गोख्रों आयेन बायदियै साजा। नंगौ, बे समाव साननैसो सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव ट्राइबेलनि फोरमान बिलाइखौ ट्राइबेल नङै सुबुंनो फोरमान बिलाइ होदों होननानै गोबां ट्राइबेल सुबुंफोरा सावरायनाय नुदों आरो सरकारनिसिम अजद दिखांनायखौबो नुबोनाय जादों। माखासे ट्राइबेल सुबुंफोरा अनलाइन खालामनायनि थाखायनो बेबायदि जादों होननानै अजद दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। बेखौ लानानैनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बुंदों दि सोरबाफोर अफिसारआ ट्राइबेल नङै सुबुंफोरनो जुदि रां लानानै ट्राइबेलनि फोरमानलाइखौ होदों अब्लानिया बेनि सायाव आयेन बायदियै गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानै खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होयो। सिखावै माखासे खामानि मावो सिगांनिफ्रायनो बेफोरखौ एक्सन लानाय जागोन। एक्सन लानाय बिथांमोना मालाबा एरेस्टबो जादों, जेलावबो थांदों। दा जायफोरनिखि सिखाव खावनानै बेबायदि सार्टिफिकेटफोरखौ लाङो बे मानसिफ्रा आयेननि साजा मोनगोन। गेजेरजों मोनोब्लाबो बेवहाय माखासे सिस्टेम थागोन आरो जेला अनलाइनजों होगोन बै समाव सोरबाफोर जुदि बेबायदि डुप्लिकेसि खालामनो नागिरोब्ला बिनि सायाव निस्सय एक्सन लानो हानाय मोनसे बेबस्थाखौ बेवहाय खालामनाय जागोन। दा नंखायनो आजिखालिथ' डिजिटेलनि जुग, गासैबो अनलाइनानो जागोन लासै लासैनो। बेखौ लानानै बारा साननांगौ गैया जे जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा बिनि सायाव आयेना बेबस्था लागोन। बिटिसि एकर्डआवबो दङमोन, बिटिआर एकर्डआवबो दङमोन। जोङो भारत सरकार आरो आसाम सरकार जों बेखौ लानानै जों सावरायबाय थादों। आङो मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो कार्बि आंलंनि जेंनाया बोस्रांजागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360